खुलुमबाय बे बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिपिएफनि सानै एमसिएलएआ इउपिपिएलआव हाबबाय प्रभात बसुमतारिया बिपिएफ नागाराखै आसामाव दिनैनिफ्राय 6 रिंगानिफ्रायनो नाइट कर्फ्यू दिनैनिफ्राय आसामनि गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरानो थिखानाय गैयै समसिम बन्द आसामावबो कोरोना बेरामिनि थाखाय देहा फाहामसालिनि आंखाल जानो थांगासिनो आसामाव सानसेयावनो 4475 सानि देहायाव कोरोना पजिटिव सा 41 नि जिउ खहा ममता बेनार्जीआ दिनै गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय हायद्राबादनि जुनारसालियाव मा 8 एसियाटिक सिंहनि देहायाव कोरोना पजिटिव मोनदों मेक्सिकोआव हरखाब ट्रेन जाब्रबथायाव सा 25 सुबुंनि जिउ खहा सा 70 नि बांसिन जोखोम कोविड-19 नि गाज्रि थासारिनि थाखाय 2021 नि आईपीएल 14थि सिजनखौ पस्टपन खालामबाय कंगना रनौतआ ट्विटार एकाउन्टखौ सस्पेन्ड खालामजाबाय बलिउड एक्टर हर्षवर्धनआ गावनि बाइक फाननानै सुबुंफोरनो अक्सिजेन कन्सेन्ट्रेटरनि आंखालखौ सुफुंगोन दानिया आबुं रादाब हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ दोलोनि थाखाय बे समा जोबोर गाज्रि विधानसभा बिसायख'थियावबो जोबोर गाज्रियैनो जेननायनि उनाव बीपीएफनि सानै एमसिएलएआ मंगलबार खालि बीपीएफखौ नागारबाय मुख'नो गोनांदि विधानसभा बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उनावनो बीपीएफनि सानै एमसिएलएआ अमर बसुमतारी एबा बिसावरायग्रा आरो धनन्जय बसुमतारी मोना प्रमोद बर' दैदेननाय यूपीपीएल दोलोआव उदाङै जइन जाबाय 13 नं चिरां दुवार बियाबनि एमसिएलए अमर बसुमतारी 18 नं मानास सेरफां बियाबनि एमसिएलए धनन्जय बसुमतारी मोना मंगलबार खालि यूपीपीएल दोलोआव जइन खालामदों गुवाहाटी नोगोरमानि लिलि हटेलाव खुंनाय मोनसे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों बीटीसीनि गाहाय आरो यूपीपीएल दोलोनि आफादगिरि प्रमोद बर' आरो बीटीसीनि लेङाइ गाहाय गोविन्द बसुमतारीजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरिफोरा बीपीएफनि एमसिएलएमोनखौ यूपीपीएलआव बरायनानै लायो बबेखानि बीपीएफनिनो सानै एमसिएलएमोनखौ बरायनानै लानायनि उनाव खौरांगिरि मेलाव बीटीसीनि गाहाय प्रमोद बर'आ फोरमायथिनाय बादिब्ला बावैनो बीपीएफनि गोबां एमसिएलएमोना यूपीपीएल दोलोआव हाबफैबावगोन आरो बिथांमोना यूपीपीएल दोलोनि दैदेनगिरिफोरजों सावरायगासिनो दं बीटीसीनि 19 नं सबायझार बियाबनि बीपीएफ दोलोनि एमसिएलए प्रभात बसुमतारिया यूपीपीएल दोलोआव हाबाखै प्रभात बसुमतारिया दासिमबो हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ दोलोआवनो दं मुख'नो गोनांदि बीपीएफ दोलोनि 13 नं चिरां दुवार बियाबनि एमसिएलए अमर बसुमतारी आरो 18 नं मानास सेरफां बियाबनि एमसिएलए धनन्जय बसुमतारी मोना मंगलबार खालि यूपीपीएल दोलोआव उदाङै जइन खालामनायनि उनावनो 19 नं सबायझार बियाबनि एमसिएलए प्रभात बसुमतारियाबो बीपीएफखौ नागारनानै यूपीपीएल दोलोआव जइन खालामबाय होननानै ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव गोसारदोंमोन नाथाय बिथाङा यूपीपीएलआव हाबबाय होननानै खौरां गोसारनाय आरो ससियेल मिडियाआव भाइराल जानाया नंखाय बांसावनायसो दाबि खालामदों आरो नंखाय आरो दाबो बीपीएफ दोलोआवनो आरो बीपीएफनि एमसिएलए महरै दं होननानै प्रभात बसुमतारिया फोरमायदों आसामाव कोरोना भाइरासनि गिख्रंथाव गाग्लोबनायनि थासारिखौ लानानै रायजो सोरखार आरो सावस्रि बिफाना गोदान बिथांखि लादों बेजों लोगोसेनो आथिखालनि थासारिखौ नायनानै रायजो सोरखारा गोदान कोविड गाइडलाइन फोसावदों गोदानै फोसावजानाय कोविड गाइडलाइनआ रायजो नाङै दिनैनिफ्राय गोहोम गोग्लैबाय सावस्रि बिफाना फोसावनाय गोदान गाइडलाइन बायदियै दिनै बेलासे 2 रिंगायावनो गासिबो दखान बाजार आरो फालांगियारि फसंथानफोरखौ बन्द खालामनो बिथोन होनाय जादों बेजों लोगोसेनो दिनै मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो फुंनि 5 रिंगासिम नाइट कर्फ्यू फोसावदों मुख'नो गोनांदि सिगाङाव फोसावनाय गाइडलाइनआव मोनाबिलिनि 6 रिंगासिम दखान बाजार आरो फालांगियारि फसंथानफोरखौ खुलिनो गनायथि होदोंमोन आरो मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम नाइट कर्फ्यू जारि खालामदोंमोन नाथाय आथिखालनि थासारिखौ नायनानै आरो कोरोनानि हेंथायै जुजिनो थाखाय बे गोदान बिथोनखौ होनाय जादों आसामाव दिनैनिफ्राय गासिबो सोरखारि आरो बेसरकारि स्कुल कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरखौ थिखानाय गैयै समनि थाखाय बन्द फोसावबाय कोरोना भाइरासनि गाग्लोबनाया बांनायनि सायाव बांनाय आरो आथिखालनि गिख्रंथाव थासारिखौ नायनानै रायजोनि गासिबो सोरखारि आरो बेसरकारि स्कुल कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द खालामनो बिथोन होनाय जादों दिनै बेलासे 2 रिंगानिफ्रायनो गोहोम गोग्लैबाय बे बिथोना मुख'नो गोनांदि आसामनि आथिखाल थासारिखौ नायनानै रायजो सोरखारा गासिबो स्कुल कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरखौ थिखानाय गैयै समसिम बन्द खालामनो बिथांखि लादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौबो मुख'नो गोनांदि सोलोंथाइ बिफाना सिगाङाव फोसावनाय गाइडलाइन बायदियै मोनसे जिल्लायाव 300 एबा बेनि बांसिन कोरोना बेरामि थायोब्लासो गासिबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द खालामनायनि बाथ्रामोन नाथाय आथिखालनि थासारिखौ नायनानै रायजोनि गासिबो सोलोंथायारि फसंथानफोरखौनो बन्द खालामनो आसाम सोरखारा थांखि लायो होननानै मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों
आसामावबो कोरोना भाइरास एबा कोविड गाग्लोबनाय गिख्रंथाव महर लाफुदों। बेजों लोगोसेनो आसामाव सानफ्रोमबो 29 निफ्राय 30 सा कोरोना बेरामिफ्रा जिउ गोमागासिनो दं। सानफ्रोमबो बेबादि कोरोनाजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङा बांलाबनायाव आसामावबो देहा फाहामसालि आरो आईसीयू बिसनानि आंखाल जानो थांगासिनो। बेखौ नोजोर होनानै आसामाव कोरोना भाइरासनि थासारिया गिख्रंथावसिन जानो थांगासिनो दं होननानै सांग्रांथि होदों आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मुख'नो गोनांदि आसामाव कोरोनानि गाग्लोबनाया बेबादि सोलिबाय थायोब्ला फैगौ सप्ताहनि उनाव कोरोना बेरामिनि थाखाय आईसीयू बिसनानि आंखाल जागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै बुंथिदों सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजों लोगोसेनो सावस्रि बिफाना फोसावनाय कोविड प्रट'कलखौ मानिनानै सोलिनो आरो सांग्रांथियाव थानो थाखायबो सावस्रि मन्थ्रिया आसामनि रायजो राजाफोरखौ खावलायदों। आसामावबो कोरोना भाइरास एबा कोविडनि गाग्लोबनाया जोबोर गिलु बालु। मंगलबारखालि सानसेनि गेजेरावनो आसामाव गोदानै 4475 सा सुबुंफोरनि देहायाव कोरोना पजिटिभ मोननो हादों। बेनि अनगायैबो मैया सानसेनि गेजेरावनो आसामाव सा 40 कोरोना बेरामिफ्रा जिउ गोमायो होननानै सावस्रि बिफाननि सुलुङा फोरमायदों। मैयानि सानाव आसामाव कोरोनाजों गाग्लोबजानाय सुबुंनि बिबाङा 8.14%। मुख'नो गोनांदि गावजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोर, समाज आरो आसामखौ कोविडनि गाग्लोबनाय आरो महामारिनिफ्राय रैखा खालामनो थाखाय गावबा गावनो सांग्रां जानांगोन आरो कोविड प्रट'कलफोरखौ मानिनानै सोलिनो नांगोन। सोनाब बेंगल रायजोआव फिन डिडिनि सोरखार। ममता बेनार्जीआ दिनै लान्थ्रियै थामथि खेबनि थाखाय सोनाब बेंगल रायजोनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। थेलेबलेब हाबाफारिनि गेजेरजों ममता बेनार्जीआ दिनै समायखिरा लादों। आथिखालनि कोरोना भाइरासनि थासारि आरो कोविड प्रट'कलखौ मानिनानै ममता बेनार्जीआ थामथि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रिनि समायखिरा लायो। सोनाब बेंगलनि रायजो बेंगिरि जगदीप धनकारा ममता बेनार्जीखौ समायखिरा लाहोयो। गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि अनगायै गुबुन सासेबो केबिनेट मन्थ्रिफोरा दिनै समायखिरा लायाखै। मुख'नो गोनांदि ममता बेनार्जी दैदेननाय तृणमूल कंग्रेसआ देग्लायनि बिधानसभा बिसायख'थियाव हारसिङैनो 213 मासि देरहानो हायो आरो बेंगलाव थामथि खेबनि थाखाय सोरखार खुंनायनि खाबुखौ लायो। रिपर्टनि बादिब्ला गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि समायखिरा लानाय हाबाफारियाव तृणमूल कंग्रेसनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि दिलीप घोष, बारग' गिबि मन्थ्रि बुद्धदेव भट्टाचार्य, बीसीसीआईनि आफादगिरि सौरभ गांगुली आरो सोनाब बेंगलनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लायो। हादराव कोरोनानि नैथि दोहौआ जोबोर गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिन जानो हमदों। दायो बे गिथाव भाइरासआ मानसिनि अनगायैबो जुनारावबो जानाय खौरां मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनानै मोननाय बादिब्ला हायद्राबादनि जुनारसालियाव मा 9 एशियाटिक सिंहनि देहायाव कोरोना पजिटिभ मोनदों। सीएसआरआरनि गाहाय बिथोनगिरि राकेश मिश्रआ फोरमायनाय बादिब्ला सिंहनि खुदैखौ कोरोना टेस्ट खालामनायनि उनाव सिंहनि देहायाव कोरोना जानायखौ मिथिनानै मोननो हायो। बबेखानि बेनो जुनाराव मोननो हानाय गिबि कोरोना पजिटिभ होननानैबो बुंदों। राकेश मिश्रा बिथांनि बादिब्ला बे कोरोना भाइरासआ सोरबा खामानि मावग्रा सुबुंनिफ्राय बारस्लायनो हागौ होनना बुंदों। बबेखानि दायो गासै सिंहखौ गुबुन गुबुन जायगायाव दोननाय जादों आरो मोजाङैनो जोथोनबो लानाय जादों। मेक्सिक'आव खारबाय थानाय मेट्र' ट्रेनआ हरखाब दालां बायना होनायाव गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। मिथिनानै मोननाय बादिब्ला बे जाथाया थांनाय समबार थामहिनबा 3 मे हरनि समाव जादों। बे ट्रेन दावबायारिनि सा 25 सुबुंनि जिउ खहा आरो सा 70 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिनानै मोन्दों। नोगोर अथ'रिटिनि फोरमायनाय बादिब्ला बे जाथायाव गासै सा 24 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 79 सुबुङा जोखोम जादों। मेक्सिक'नि मेयर कलम'डिया सेनबामनि फोरमायनाय बादिब्ला बे जाथायाव रैखाथि बिफानआ जाथायथिलियाव एसे गोबाव समसिम थाद'नो गोनां जायो मानोना ट्रेननि दाबाया दालां सिङाव दिन्दांना दंमोन। बेबादियाव मदद खालामनाया जोबोर गिख्रंथाव। बबेखानि उनावहाय क्रेन मेसिननि जोहै रैखाथि बिफानआ माखासे सुबुंखौ रैखा खालामनो हायो। मेक्सिक'नि बायजोआरि मन्थ्रि एडवार्ड बिथाङा बे जाथायनि सायाव दुखु फोरमायदों। बबेखानि बिथाङा बे जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनाय जागोन होननानैबो फोरमायदों। मिथिनानै मोननाय बादिब्ला बे दालांआवनो थांनाय बोसोरनि मार्च दानाव गंनै ट्रेनआ सौग्रावलायदोंमोन जाहोनाव सा 1 सुबुंनि जिउ खहा आरो सा 41 सुबुङा जोखोम जादोंमोन। भारतआव गिख्रंथाव कोरोना भाइरासनि थासारिया गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिन जानायखौ नोजोर होनानै सोलिफु आईपीएल 2021 मायथाइनि 14थि सिजनखौ मैयानिफ्राय थामहिनबा 4 मे खालारनिफ्राय दोनथ'बाय। थांनाय 9 एप्रिल खालारनिफ्राय लानानै फैगौ 30 मेनि गेजेराव जोबहैनो गोनां 2021 मायथाइनि आईपीएल मेचखौ मैया लीगनि मासिगिरि ब्रजेश पाटेलआ मोनसे आईपीएलनि फोसावलायनि जोहै बुङोदि इन्डियान प्रिमियार लीगनि सालायगिरि आफाद आरो बीसीसीआईनि सावरायनायनि गेजेरजों सोलिफु आईपीएल 2021 मायथाइनि बादायलायनायखौ दोनथ'बाय। मुख'नो गोनांदि बे दोनथ'नाय फोसावनायखौ सानराइज हायद्राबादनि उइकेट किपार गेलेगिरि रिद्धिमान साहा आरो दिल्ली कैपिटल्स हानजानि स्पिनार अमित मिश्रा बिथांमोनखौ कोविड पजिटिभ मोननायनि उनावसो फोसावदों। ओरैहाय बेनि सिगां कलकाता नाइट राइडार्सनि वरुण चक्रवर्ती आरो सन्दीप वारियरमोनखौबो पजिटिभ मोनदोंमोन। आरोबाव चेन्नाई सुपर किंग्सनि कोच लक्ष्मीपति बालाजीखौबो पजिटिभ मोनदों। बलिउड एक्ट्रेस कंगना रनौतआ टुइटार एकाउन्टखौ सस्पेन्ड खालामजाबाय। सोनाब बेंगलनि बिसायख'थिनि उनाव माखासे हिंसायारि जाथाय जादों। बेनि हेंथायै कंगना रनौतआ टुइटाराव माखासे टुइट खालामगासिनोमोन।
बेनि थाखायनो मैया थामहिनबा 4 मेयाव टुइटारा कंगनानि टुइटार एकाउन्टखौ अराय समनि थाखाय सस्पेन्ड खालामनानै होबाय। बेनि थाखाय ससियेल मिडियायाव इउजार्सफोरा बायदि मोजां गाज्रि कमेन्ट खालामगासिनो। सानै डिजाइनाराथ' कंगनानि सावगारिफोरखौ गावसोरनि टुइटारनिफ्राय बोखारसिगोन आरो कंगनाजों खामानि मावनाय नंला होननानैबो टुइट खालामदों। बबेखानि कंगनाया टुइटार एकाउन्ट सस्पेन्ड खालामजानायनि उनावबो गावनि बाथ्राखौ फोरमायनो थाखाय आरोबाव प्लेटफर्म दं, जायनि जोहै बिथाङा गावनि बानबुंथिफोरखौ दैखांबाय थागोन होननानै बुंदों। कर'ना महामारिनि नैथि दोहौआ दायो हादराव जोबोद गिख्रंथाव थासारि लानानै फैदों। बेनि थाखाय हाजार हाजार सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो जागासिनो। बिब्दि समाव माखासे सुबुङा गाव जे हायो फिसा गेदेर मदद खालामगासिनो। बबेखानि बे समाव बलिउडनि माखासे सेलिब्रिटिफोरा मदद होनो सिगाङाव आवगायबोदों। बे समाव बलिउडनि सासे एक्टर हर्षवर्धन राणेनि मुंखौ मुंख'नो हायो। बिथाङा ससियेल मिडियायाव गावनि बाइकजों लोगोसे मोनसे बाथ्रा फोरमायदों। बिथाङा दायो गावनि बाइकखौ फानबाय एबा बाइकनि सोलाय अक्सिजेन कनसेन्ट्रेटर लाबोसिगोन। जायफोर अक्सिजेन कनसेन्ट्रेटरनि गोनांथि जादों बिसोरनिसिम दैथायहरनाय जागोन होनना हर्षवर्धनआ लिरदों। लोगोसेनो बेनि थाखाय बिथाङा हायद्राबादनि मोजां कनसेन्ट्रेटरजों कन्टेक्ट खालामना होनो थाखायबो फोरमायदों। हर्षवर्धननि बे मेसेजनि उनाव ससियेल मिडियायाव सुबुंफोरा गोबां बाख्नायदों आरो बिथांखौ कन्टेक्ट खालामनो नाजागासिनो बहानिफ्राय अक्सिजेन कनसेन्ट्रेटर लानो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।